जाम्बाबा नुथारबाय नुनांगोन बेखौनो होखादों गस्लाया बेना गासिबो जाम्बा गोजासो नायलाय नों नुखानांगौसो माने बेयावहाय बांद्राय बिदि नङा आरोना लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय स' लोगोफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै रिलिज जानानै थांनाय मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैबाय स' गिबियावनो दङ भुपेन मिउजिक इउटुब चेनेलनिफ्राय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांबाय लोगोफोर जाय मिउजिक भिडिअनि मुङानो जादों अनजालि आरो बियो मोनसे जोबोर मोजां मिउजिक भिडिअ दे लोगोफोर नोंथांमोना दासिमाव गोबाङानो नायाखै जानांगौ आरो गोबाङानो नुवाखै जानांगौ जेराव बे मिउजिक भिडिअआवनो गाहाय फाव खालामगिरि महरै दङ लिंसार बसुमतारी लोगोसे फुजि बसुमतारी बिथां सानैया स' लोगोफोर मिउजिक भिडिअआ जोबोर मोजां दे लोगोफोर नोंथांमोना दासिमाव गोबाङानो नायखायाखै जानांगौ बेनिखायनो नोंथांमोना जाय दासिमबो नायाखै भुपेन मिउजिक इउटुब चेनेलाव थांनानै बयबो नायहैब्लानो जाबाय आरो बिथांमोननि चेनेलाबो गोदानसो होननानै बुंनांगोन मानोना दासिमाव बिथांमोननि बे चेनेलाव मोननैल' मिउजिक भिडिअ हगारदों दा नोंथांमोना बेनिखायनो जाय नायाखै आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो आं लिंकखौ होनानै दोनखादों बेयाव थांनानैबो नायहैनो हागोन आरो नेक्स्ट आपडेटआव दङ आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो बेन्ड पार्टी पार्ट 2 मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांबाय दे लोगोफोर जाय मिउजिक भिडिअआवनो फाव खालामगिरि महरै दङ बर'निनो कमेडियान एक्टर बिथां मेन्देला ब्रह्म आरो रिया ब्रह्म बिथांमोना आरो मेथाइ रोजाबगिरि महरै दङ रिंखां ब्रह्म लोगोसे मिनिबाला नार्जारी बिथांमोना आरो मेथाइनि रिलिक्स आरो कम्पजखौबो रिंखां ब्रह्म बिथाङानो होदों आरो डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों पुर्न बसुमतारी बिथाङा स' लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो सोरबाफोर दासिमबो नायाखैब्ला आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै बयबो नायहैदो स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय